मा लाजिदों नामा नोङो लाजिनाङाब्रा आं थारमाने ला बर' हिन्जावफोर मैगं फाननायखौ थारमाने भिडिअ खालामदों आरो आं Kami naik apa? Dukan ini lah. 70 taka puah. Mama na dengar. Kongol kat panda. Lamanya birak tu jauh kerkailang nonglen apa kacau tangguh menang. Gejan ni friend laur biang. Sanjau ke kilo tanah ye. Barahayannya. Cik dong mojang nang baik. Di sini mau nonggo. Ha? Baik rabu tanangan fan rabu tanangan na. Kau orang sok saling lebih beli ni tukan je ne. Mama kita ni sini. Mama tu mau jaga frala. Alu sop kene lah betul belah. Ane bud jana sih bud ane fraya alu sop jana sini tukan je. Ane sini. Lah baik nama alu sop jabai bud jabai mana berat kamu kiri benar tukan je jana ni. Amrai nung saling nggak? Nung kembali, nung lah. Tadi nung sah, nung tu. Mana kami kat sini kau orang kopi ni arne, bazar kelam ni biar orang lega perkeluar menbai, kami ni masih perkeluar menbai, sekali lung bai, dokan apa kami ni ane ni, selian ni macam ini. Jadi mama bai ni saya yang tadi silang ni nazan share ni kamu naik lah macam mana bai. Nebe dokan orang saling naik mana ni, lengkang baik. Mereka yang bazar tinggal share, tang share mama orang naik ni. Mereka nebe sal ni dokan orang goi jabai liang ni. Sal dia goi ni pisau lah ya sih. Go jabai mana, lega mana na. Jadi sal dia ni mereka goi jabai ya dokan orang ni. Jadi saya bazar orang mama orang ni saya naik ni, saya cincin share orang ni. Nebe cuma sah dokan orang ni. Sah dokan orang ni cuma. Manusia saya soka gidirannya orang soka ya nih itu cycle maker bunungan nih itu dah Bharat makabar Bharat sian na mau dah dokan lain ini sih nama berapa mau bibi na cik dong le macam sih dah nih bicara kanai sindra bunungan na ya kanai sindra nama lah salah deh cik ada Mana soko ese berai bai berai nane local bazar ni video dincine serang nang mana ne local bazar mama fan berat fresh mengong ne ma mi ngong na bung bekle lesera sobai bima gol para sobai bima na bung na beke har sayau leseri na bung na Nih sini local bazar zayar na, moja-moja megung mana ni? Segi tahu getau, serba perbaiki ke sebab ini agar na, ni biar kau orang sokok. Nih sini nih, ma betul dan akhirnya mati nih, na dandeng, deh. Sini lah, mau apa itu? Dengan ini sini boro hinyokura termane rini thayar na hanau sanse khamani mawnane belase somau mane sogau megong baidisina fanfiyar na mane dini gabon rini thanai song gila nalai nu bariyaw ji mono bekena fano fैसा खामायो आरो बिथांमोना मोजां ओमफ्राय नै बिथिंनि फानलौ फिसा थास' आइथिं दङलै सगा गिदिरानो गोबां मानसि जायो बेलासे समाव बेयाव मा फानो मा मोनजायो दखानाव बेलाय मा बेलाय मा बुङो बेखौ पानिपुरि माबा जागोन दैनि पुरिसो ना दै जाखोब्ला पानिपुरि
मोजां सोलियोदां ना आं दिनैनिफ्रायसो फानदोंहाय दिनैनिफ्राय नंगौना नङा जाखोसि नंगौ दा सोंबायनि मानसिफोरनाव आंथ' सिगाङाव नुनाय बायदि नुदोंमोन ओरैनोसो बुंबाय दां दिनैनिफ्राय फानदों होननानै दे थिग दङ मावनांगौ बिदिनो ओरैनो थानाङा नंगौना नङा सोलिनांगौ जि थाइसे थाइनै फैयो बिजनेसाव नांथाबनांगौ आरो बिथिं मा दैमानि ना दैमा दोनसिनि ना मा ना होनना बुङोलाय ना खान्दा औ मा दाम फानो 100 फुवा आयदै गोराथार माथो सोरबाफोर दैमानि ना जानोबा नैबे सकआव फैनानै लांफैनो हागोन नै मोजां मोजां ना मोनो ताजा आरो साम'बो मोनो नै सोब लकेल मोनजोबो आरो बेयाव नै मा फानदों अमा न'निमोन नामा अमाया मोजांलै लकेल अमाया बरिया दासो दाननाय ना फुङाव दाननाय मा दामाव फानो बेयाव ओरैनो अमाखौ 300 टाका किल' बेलेगावबाथ' जोङो 300 350 320 होना बायना जानांगोन खिन्थु बे सकआव 300 टाकायावनो मोनजायो आरो ने जोंनि गामिनि सक होनना बुंनांसिगोन आरो खौरां सक ना गान्दौला सक होनना बुंबा बांसिना मिथियो ने ओमफ्राय आरो बिदिनो गोबां मोनो आरो ओइथिं आरो नाबो फानबावदों आङो दिन्थिनो नाजागोन नोंथांमोननो नायलांबाय थादो आरो ना लानांगौफोरखौ लाबाय दायो थांसै जोङो नै बाजारानो मोनो मार्केटआ मोजां मा लाखो ना बरिया नाया मोजां गोथाव जागोन जानो धनस्रि दैमानि दा ना मा होनना बुंनाय बिटकाटा जोंहा नै फानग्राफोरा नै बिथांमोनानो मोजां ना मोनबोबाय आरो दिनै ना मा दामाव फानो होनदों 100 टाका फुवा थिग दङ दे आं थारमाने बेलेग ना लाबाय नङाबा लागौमोन दिनै नांथ'लासै जाग्राबो खम नालाय सोरबाफोर ना जानो गोसोबा दैमानि ना जानो गोसोबा नैबे जा खावरं सका बा गान्दौला सका होनना बुङो नैबे सकआव फैनानै नायफैबानो नोंथांमोना मोनलांनो हागोन आरो दैमानि ना औ दुब्लिनि ना जानो ना दैमानि ना जानो ना मोजां ताजा ना मोनो ओमफ्राय आरो लोगोसे बिदिनो लकेल मैगं बिराद मोनो आरो ना बेयाव माने बिनि जायफोरा मैगं फानफैयो माने गाव जानो न'आव गायनाय बे मैगंखौनो फानफैयो आरो ना पियर मैगं आङो दिन्थिदोंमोन दहाय नोंथांमोननो बर' हिन्जावफोरना मैगं फाननाय जुदि सोरबाफोर लकेल मैगं जानो गोसोबा नैबे खौरां सकआव फैनानै लांफैनो हागोन आरो दे थिग दङ जोंहा नै बिथिंनो बर' हिन्जावफोर ओरैबायदि मावथिदे जोंनि बर' हिन्जावफ्रा नैबेयाव नै लकेल मैगं फाननानै गासिबो लकेल मैगं आरो ना न'आव जानो गायनायखौनो एसे बेलासियाव सक जानो फैथावथावै थारमाने बिथांमोना फानफैयो आरो ना अब्ला आङो दिनैनि भिडिअखौ गोबाव खालामला बेसेबांखिनियावनो दोननोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोसे चेनेलाव गोदानबा नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै होदो आरो ना बाय टाटा